हेलौ सिमां, मोजाङै दंना नों? औ अनजालि, आं मोजाङैनो दं। आंबो बिदिनोसै सिमां। नोंखौ गोसोखांनानै थानो हायैलाय नोंनो कल खालामबाय आं। गाज्रि दामोन सिमां आं कल खालामनायखौ। गाज्रि मोना अनजालि, आं मानो गाज्रि मोननो नोंखौ। आंबो नोंखौ सम सम गोसोखांबाय थायो अनजालि। नाथाय आं मा खालामनो, ना नोंनो कलखौनो खालामनो हायो ना SMS खौनो खालामनो हायो। सिमां, नोंनि अनजालि गैया नामा खाथियाव? आंहा नोंजों गोबां खोथा रायलायनांगौ दंमोन सिमां। ओंहो गैया, बुं दे मा खोथा, आं खोनासंनो राजि। सिमां, नोंजों आंजों मोजां मोनलायनाय समाव नोंनि खर'आव दांना सानसे आं समाय लादोंमोन। नोंबो बुंदोंमोन आंनि खर'आव दांना नोंनि अनगा आं रावखौबो जुलि लाया होनना। नाथाय नोंहादि सोरबा अनजालिखौसो जुलि लागोन आं सिमाङावबो नुफेराखैमोन। बिब्दि दाबुंनो अनजालि, बिब्दि दासान। आं आइ आफानि नारसिननायावसो गुबुनखौ जुलि लानांगौ जादों। नों आंखौ बिब्दि Pwtaikebso खालामलांनोमोनब्ला नोङो आंनि जिउजों गेलेनायनि मोन्थाय गैयामोन सिमां। आं मा खालामनो अनजालि, आंहा राहा गैया। आं आइ आफानि बोसोनखौ मानिना लानांबाय। आंखौ दुखु दामोन अनजालि, आंखौ निमाहा होदो। सिमां, अब्ला नोंनि थार मोजां मोननाया बिदिसो। आंखौ नंखाय अनना आंनि जिउजों गेलेखांना बिमा बिफानि बोसोनखौ मानिग्रा। आं नोंखौ सानाखैमोन सिमां, नोंदि आंखौ सानसे थगायलांगोन बेखौबो सानफेराखैमोन आं। अनजालि, आंनि आइ आफाया नोंजों मोजां मोनज्लायनायखौ मिथिना आंनि आन्दो आंनि जुलिनि रादायखौ थि खालामदों। आंबो बुंदोंमोन आंहा मोजां मोननाय दं होनना। नाथाय आइ आफाया नोंखौ गोरिब होनना मुगैदों आरो बुंदों बेफोरबायदि गैजारोङिनि फिसा, लेखा रोङि जाम्बि मानसि आंनि बिहामजो जानो समाया होनना सोंखारिदों आरो बुंबावदों नों बे सिख्लाखौ जुलि लायोब्ला नों जोंनि फिसा नङा होनना। बुं अनजालि, बुं आं मा खालामनो बिदि समाव। दे सिमां, जों गोरिब सुबुङालाय नोंसोरबायदि धोन दौलद गोनां सुबुंखौ हास्थायमालाय बहाथो मोननो हानो। जों जाबाय मालायनाव थायै थायै जिउ खांना, नोंखौलाय हास्थायमालाय बोरै मोननो हानो। नोंसोरबायदि गोजौ थाखोनिबासो मोनगौमोन। अनजालि, जोंनि रादायफोरा सिमाङावल' जाना थागोन होनना आं बेखौ सिमाङावबो सानफेराखैमोन। नाथाय मा खालामनो, बेखौ खाफालनि लिरनायासो बुंनांसिगोन। अब्लाबो आं नोंखौ गोसोखांबाय थागोन, नोंनि अननायखौ बिखायाव लानानै जिउआव थांना थागोन अनजालि, आं थांना थागोन। दे सिमां, आंनि गारबोनाय समफोरखौ नोंजों मोजां मोनलायनानैनो बारहोबोदोंमोन। नाथाय आंबो दा सोरबा अनजालुखौ जिउनि आंगो खालामनो सिमां सुजुनोसै। सिमांल' जाना थालांबाय नोंजों आंजों मोजां मोनलायनाया। आं नोंखौ मोनमारदिया सिमां, आंनि जिउआव नोंखौ आंगो खालामनो हामारदिया। आंखौ सावहो अनजालि, आं पापि, आं सुनि। नोंनि जिउआव आं सुख'हायै दुखु होबाय अनजालि, आंखौ सावहो। आं पापि, आं सुनि। नोंनि अननाया थारमोनब्ला, नों आंखौ हास्थायमारोमोनब्ला नों बिब्दि खालामामोन। दोनथ'बाय सिमां, बाय। नोंल' गोजोन संसार जालांथों बेखौ गसाइनिसिम आं आरज गाबबाय। दे बिदिब्ला दोनबाय। बाय अनजालि, बाय। दिनैनि खन्थाइनि मुं बर' गामि। खन्थाइखौ लिरदों सनजिब सरगियारिया। जिल्ला बाक्सा, गामि मथंगा। खन्थाइखौ आवरायगोन अनजालि सरगियारिया। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। बर' गामि। आय' मा एसे समायना जोंनि बे बर' गामिया। जेथिंबो दैमा दैसा स्राय स्राय बोहैलांनाय बे बर' गामिया। सोमखोर फोथार, सोमखोर बिफां लाइफां, दावमा दावसा बेसेदि रंजाथावना जोंनि बे बर' गामिया। बेसेदि हायना सारफावो सुबुंनि गोसोखौ रं बिरं बेसेदि सोमोनांथाव। मुजिनां होयो जोंनि बे हायनारि सोमखोर बर' गामिया। हायनारि बार बारनायाव जोंनि गोसोआ रंजाखाङो, जोंनि गोसोखौ गोजोन होयो।
जोंनि बे आंगो बर' गामिया अराय थानो लुबैयो। बे आंगो बर' गामियाव बेवहायनो थायो जों।